Halo लोगोफोर बोरै दङ मोजां ना खबरा गासिनियाबो मा बुंनो आरो बिराद गोबाव जाबायमोन आरो ना भिडिअ लाबोनो हायिया जियानो जादोला आरो ना लोगोफोर गिबियावनो माने नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लाग्रोनाय जाबाय आरो ना आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि ब्लगखौ नायलांगोन होननानै थ' देखायनो लागाथ' जेबो गैया दाथ' नोंथांमोना मिथिखायो आरो ना गोबां माने जायगायावनो माने फुजा जागासिनो दङ बेनिनो माने जोंनाबो माने बरबरि आनसलिक बाक्सा गोलैयो आरो ना लोगोफोर बेयाव माने बिराद गिदिरथार जादों आरो ना फुजाया जोंना बरबरि बाथौ फुजा बे फुजाखौनो माने नोंथांमोननि सेराव एसेमान माने देखायनो सानदों आरो ना मा प्रग्रामफोर दङ नोंथांमोना माने भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो ना बांद्राय बखिबाय थाला आरो ना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना मा खालामनो उपाय गैया बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोनो हायिया नोंथांमोननि सेराव दिनै माने धामाका लागायनोसै आरो ना नायलांबाय थाबानो जाबाय बिदिब्ला लोगोफोर स्टार्ट खालामनोसै आरो ना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर नैबे जोंनि बरबरि आनसलिक बाथौ फुजानि सेथि हाबला फाइनालि जों सफैबाय आरो ना सोरनि सायनासालि नैबे बुहुमा मादि सान्दों सुबुंनो गावनि बे जिउखौ साननैसोनि सायनासालि नैबे बुहुमा मादि सान्दों सुबुंनो गावनि बे जिउखौ सान्दों नामा नों गावखौ अराय सम जोरनानै थागोन जोंनि जिउआ बुहुमाव आलासि बायदि सान्दों नामा नों गावखौ अराय सम जोरनानै थागोन जोंनि जिउआ बुहुमाव आलासि बायदि साननैसोनि सायनासालि नैबे बुहुमा मादि सान्दों सुबुंनो गावनि बे जिउखौ साननैसोनि सायनासालि नैबे बुहुमा मादि सान्दों सुबुंनो गावनि बे जिउखौ